Halo logoper खुलुमबाय खुलुमबाय खुलुमजोबबाय गासैखौबो नोंसोरखौबो खुलुमबाय नै फिसा बिमा फिसा उथियाखै दाबो ओमफ्राय नोंसालाय खुलुमबाय नोंबो खुलुमबाय बिफा फिसा माइनाव औ दे मिनिनाय बोलो बोरो ओइ गिदिर खैथा जाखो 5ता जाबाय जोंहा माने दिनै फागुननि बोथोरनि फुजा गांदो ओंखायनो थाबनो सिखारबाय दिनै र' स्राङानो जायाखै नै खोमसिथार दासो स्रां जासिगोन दाउला गिसिबाय दं आइमोना मा खालामदो र' नायनो नोंसोरनो लाइन हरनांगौ खोमसिनो ओइ नै इसोरबो उथिबाय काजिया गयसो जाबाय दं सोरांख्लाबमोनि सेरेब मावदो नै 3 ताला दा जोंहा बोरमा दानथारगोन ना इयाव लोंनो नै बे खोथानाय एसे मा फुजा जोंहानिया फुजा बाथौ फुजा ओमफ्राय बुगाखौ नांगोन करे बाथौ फुजा बोरमा दाननाय फुजा होहांदों ओमफ्राय र' दायो खामानिफोरखौ मावग्रोना लानोसै ओमफ्राय दायो देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो नायलांबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम दाउआनो खेबलायलायबाय सानैबो मा जायोथाय इसोरो सानफ्रामबो खेबलायबाय थायो बेरे फुंजानि नै खेबलायलायबाय दिनैबो खेबलायबाय था ओमफ्राय नै बाथौ दुमनो माबा जिरबाय दोङो साहा होना फैबाय ओमफ्राय नै नेरसोना बाथौ दुमग्राफोरनो भाजा होनो बयलार फुबाय दं साफा फुदै नोंना आथिं बोस्रोदनाया उनावसो सिगाङावसो बोस्रोदोंमोन दे माव नै बयलार एवबाय दङ रान्दिनिया बाथौ दुमग्राफोरनो होनो रान्दिनिया जोंहानि बिजाव जालियो जिरा होबाय रान्दिनिया दे सं संबाय दं
फरायनाय जमा जाथारजोब्बाय ओइनिफ्राय इसोरखौ होखारजादों माबा जालायखो माबा फुरि फैलायबाय मैगं हाग्राफोरा इनिफ्राय होखारजालायबाय नालाय इयाव जमा जालायलायबाय नै जों दायो दुगैखांबाय फुजा होनो थाखाय अभिजितआ दुगैयाखै दे हले अभिजितआ दा दुगैगोन दुगैथ'वाखैनो हायो नट हायो होनदे है फालतुलै नोङो नै अनला देदो मोदायनि बाथौआवबो सारनो अनलायावबो होनो नै हायो नदाय नै बुग्रा ओइ बिफांखौ मानो गायोलै ओइ बिफांखौ एमाव बिफांखौ हा एमाव बिफाङाव मोसा थायो जोंनि बिबारनिया बाग्रा जाखौबो लगायफाबाय थायो खदायबो माइनावबा फानो मोनथामाबो थाबाय थागोन आरो माइनाव होनायानो 100 थाखाबावो ओमफ्राय माइनावखौबो बाथौखौ होबाय लोगोफोर मोदाय होनायनि खुलुमनाय फुजायाव थांबाय ओमफ्रायाव फाराव रेडि खालामदों ओयाव फकस संदों ओयाव बोरमा लायदों दायो बोरमाखौ हाथारसिगोन बुग्रो बोलो गोलैना लायगोन दा मानसिफोरासो जों दायो नै बोरमायाव होनो बोरमा मस्ला खानो फैदो दाउख्रिया दुगैदोंमोन थेवबो लिंनानै लाबोबाय आङो मा होनो इखो बोरमा मस्ला खानो होनो बोरमा दारि हाखायाव सागलर धान होनो धान नङालै माथो ओरैनो बर'नि मिलायबाय आरो सागलर दारि होनखायो होनगोन होनाबाथाय आरोना होनोना होना लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरनाय दाउख्रियासो होनदो नै लोगोफोर खाखांबाय दाउख्रिखौ बुरि रखम नुदों होननानै ओंखारनो बादैयैनो खाखांबाय दायो थांसै दा फैदो माख्रै अनला ओंख्रि संबाय दं बननानै नांबावगोन नामा बना रोसो जोंदोंमोन जोंनायालाय जागायानोसै अनलाया गुन्दैया गेब्लेयैनि दै होनानैसो माबाबाय बोरमा बेदरा मा जाबाय दं बोरमा बेदर संनाया आलुखौनो होफाद्राय जाबाय ओमफ्राय नै निरामिस भाजा आलु कबि मटर ओमफ्राय बेयो अमा आलु कबि अमादो खुमब्रा
Nako. Itu di sana. Apa ini bayar? Apa ini? Lebar ini kule. Lebar taruh kayak. Kayo ga pas lagi. Nơi लोगोफोर जों इसोर खानैखौनो लाना फैबाय आरो जों थांबाय दं नै जोंहानि बेसरा फिथाइ थाइजोबबाय ओमफ्राय जोङो थांबाय दं दायो ओंखाम जासिगोन इसोर खानैखौनो लाना थांदोंमोन